खुलुमबाय। बर' रावजों स्पेशल टेट आरो CTET होनो नागिरनाय फंबाय बिनानाव आरो लोगोफोरनो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। गिबि खेबनि थाखाय बर' रावजों टेलेन्ट इन्डिया फाउन्डेसननि गेजेरजों खम बेसेनाव स्पेशल टेट आरो CTETनि आबुं कर्सनि अनलाइन क्लास होगासिनो दङ। मोन्नैबो आनजादनि थाखाय रोंग'सार फोरोंगिरिनिफ्राय आबुं फरानि गियान आरो गोबां सोंथि फिननाय बे क्लासनि गेजेरजों नोंथांमोना मोननो हागोन। बेनिख्रुइबो देरसिन बाथ्राया बेनोदि स्पेशल टेटनि आबुं कर्सखौ नोंथांमोना साननैनि गेजेराव जेरावबो थाङालासिनो गावबा गावनि मबाइलनि हेफाजाबजों अनलाइन भिडिअ नायनायनि गेजेरजों आबुं क्लासखौ फोजोबनो हागोन आरो CTET प्रिपेरेसननि थाखायबो बर' रावजों आबुं क्लास होनाय जादों। बेखौबो नोंथांमोना थियारि खालामलांनो हागोन। बेनिखायनो गोसोआव लाखिदि जिउआव खाबुआ खनले फैया। जा खाबुआ सिगाङाव फैयो जों बेखौनो लानो नाजाथारनांगौ आरो गावनि सिमांखौ जाफुंहोथारनो नांगौ। साननै क्लास लानानै 2 घन्टानि आनजादाव जिउनि थाखाय मोनसे सोरखारि साख्रि मोननो हागोन। बेनिख्रुइ देरसिन खाबु नोंथांमोननि थाखाय आरो मा थानो हागौ। बेनिखायनो स्पेशल टेट आरो CTET होनो नागिरनाय बर' बिदा फंबाय, बिब' बिनानाव लोगोफोरा दानो गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय टेलेन्ट इन्डिया एपखौ डाउनल'ड खालामनानै ला। एप डाउनल'ड खालामनानै गिबियाव रेजिस्टार खालामनानै लगइन खालामनांगोन। बेनि उनाव जब एग्जाम कचिंआव थांनानै आसाम जब कचिं सायख'नांगोन। बेनि उनाव स्पेशल टेट आरो CTETनि आबुं कर्सखौ बायनानै मबाइलावनो फरायनानै आनजादनि थाखाय थियारि जानो हागोन। आथिखालनि डिजिटेल मुगायाव अनलाइन क्लासआ गोबां खम बेसेनाव कर्स लानानै जायखिजाया आनजादावनो उथ्रिसार होनायाव गोबां हेफाजाब होयो। टेलेन्ट इन्डियायाव फ्राय गासैबो सोरखारि साख्रिनि लिरनाय आनजादनि अनलाइन कर्सजों लोगोसे जायखिजाया एन्ट्रेन्स आनजाद, थाखो 9 आरो थाखो 10 नि असमिया आरो बर' बिजोंनि फराफोरनि आबुं कर्सनि अनलाइन क्लासखौ होगासिनो दङ। नोंथांमोना गासैबो गावनि फरानि आबुं गियानखौ मोननो थाखाय टेलेन्ट इन्डिया एपखौ डाउनल'ड खालामदो आरो अनलाइन कचिंखौ लादो। गोजोन्थों।